फरायसा बिलिफां बसुमतारी आरो बिनिनो क्लासमेट सासे सेंग्राजों माखासे खोथायाव भुल बुजाबुजि जालायनानै गावसोरनि गेजेरावनो नांलाय खमलाय जादोंमोन आरो बेखौ लानानै बे साननैसो गोबां ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय थादों। हारि दाङाबाजिसिम जाहाथे बे बेबस्थाया थाङा बेखौ नोजोर बोनानै जोङो बे प्रेस मिटखौ लानांगौ जादों। बे सानथामसो कन्टिनिउवासलि रायलायबाय थानाय जादों। दा बिलिफां बसुमतारी बिथांनि न'खरनि गार्जेन बिथांमोन आरो लोगोसे जाय सेंग्राजों नांलाय खमलाय जादोंमोन बिथांनि गार्जेन आरो लोगोसे बे स्कुल एडमिनिस्ट्रेशननि गासैबो बिबानगिरि बिथांमोनजों दिनै सावरायलायनाय मोनसे जाबाय आरो बे गथ'फोरनि जाहाथे इयुननि फरायनायखौ नायनानै जोङो बे बेबस्थाखौ बेयावनो फोजोबनांगौ आरो जोंनि बे नांलाय खमलाय बेबस्था जि मोनसे थासारि जाबाय थादों समाज मिडियायाव बा ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय थादों बेखौ जोङो फोजोबलायनांगौ आरो हारि दाङाबाजिसिम जाहाथे बियो थाङा बेखौ बयखौबो खावलायबाय। दिनै जोङो मोनसे सावरायलायनायनि गेजेराव गरन्थ फैनो हाबाय। जोंनि बिलिफां बसुमतारीनि जि बुनायाव मेगनाव एसे दुखु मोनदोंमोन बे दुखु मोननायखौबो बिथांमोननि गार्जेना जायनोखि सेंग्राया बुदोंमोन बिथांमोननि गार्जेना कमप्लिटलि बिनि रेसपन्सिबिलिटिसखौ लादों, बिनि मेडिकेलनि गासैबो दायित्वखौ लादों आरो इयुनाव जाहाथे बेबायदि खालामा बेखौबो जोङो आफाद हिसाबै स्कुल एडमिनिस्ट्रेशनजों लोगोसे बै सेंग्रानि बिमा बिफा आरो माखासे इन्टेलेक्सुयेलफोरखौबो जोङो स्ट्रंलि बुंनाय जादों आरो बिथांमोनाबो रिटेन बेखौ जोङो होदों इयुनाव जाहाथे बेबायदि जाया होननानै आरो बेखौनो जोङो रायजो राजा नोंथांमोनखौ फोरमायबाय आरो ससियेल मिडिया बाहायगिरि इउटिउबार पेज बाहायगिरि बिथांमोनखौबो जोङो खावलायदों जाहाथे दिनैनिफ्राय बे ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनाय एबा गोसारनायखौ बन्द' खालामो। गोजोन्थों। नामा मुङा साबित्रि बसुमतारी, आं बिलिफां बसुमतारीनि बिमा। थांनाय साइन्स एकाडेमियाव 21 तारिखआव जि जालांनाय जाथाय बे जाथायनि थाखाय ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल खालामनाय जाथायफोरनि सोमोन्दै जों दिनै साइन्स एकाडेमियाव जयैनो मोननै हान्जानि गेजेरजों सावरायलायनानै समाधान जाबाय आरो बे समाधान जानायनि गेजेरजों दिनै जों ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनायफोरखौ जाहाथे बेबायदि गथ'फोरनि इयुन फिउचारखौ नायनानै बेबायदि भाइरेल खालामबाय थाया बेखौनो आं साफ्रोमबो ससियेल मिडिया सामलायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय जायोदि जाहाथे बन्द' खालामनांगौ, जाहाथे हारि दाङाबाजि खैफोद जाया, गासैबो जों खौसेयै थानो हानाय बायदि आं बेखिनिखौनो नोंथांमोननिसिम ससियेल मिडिया सामलायगिरिफोरनिसिम बे खौरांखौ आं फोसावहरनाय जाबाय जाहाथे नोंसोरो अननानै बन्द' खालामनानै होयो आरो थासारिखौ शान्ति लाबोयो। যোৱা 21 আগষ্ট তাৰিখে তেজপুৰ সায়েন্স একাডেমীত ক্লাছ 11ৰ দুজন ছাত্ৰৰ মাজত এটা ভুল বুজাবুজিৰ ফলত এটা সংঘাতৰ সৃষ্টি হয় আৰু সেই সংঘাতৰ আছেৰে মীমাংসাও কৰা হয়। আমি কলেজ কৰ্তৃপক্ষই তাৰ ওপৰত বিহিত ব্যৱস্থা লৈ আমি মীমাংসা কৰিছিলোঁ আৰু যিজন ল'ৰা আঘাতপ্ৰাপ্ত হৈছিল তেওঁক আমি চিকিৎসাৰো ব্যৱস্থা কৰিছিলোঁ আৰু তেওঁলোকৰ যি অভিভাৱকৰ লগত আমাৰ গোটেইখিনি বুজাবুজি হৈছিল। অভিভাৱক দুজনৰ মাজতো সম্পূৰ্ণ বুজাবুজি হৈছিল, কিন্তু বুজাবুজি হোৱাৰ পিছত ছ'চিয়েল মিডিয়াত কিছুমান পোষ্ট ভাইৰেল হ'ল যিবিলাকৰ কাৰণে সকলোৰে মাজত এটা চিন্তা হ'ল। গতিকে আজি আমি আপোনালোকক সকলোকে জনাওঁ যে আমাৰ এই ভুল বুজাবুজিৰ মীমাংসা হৈ গৈছে। অভিভাৱকসকলে তেওঁলোকৰ ল'ৰা ছোৱালীখিনিক বুজাইছে, কলেজ কৰ্তৃপক্ষই ল'ৰা ছোৱালীক বুজাইছে, সকলো সমাধান হৈছে। গতিকে কোনো ধৰণৰ ছ'চিয়েল মিডিয়াত যাতে আৰু এই কথালৈ যাতে চৰ্চিত নহয় তাৰ বাবে আমি আপোনালোকক অনুৰোধ জনালোঁ। आंनि मुङा मुस्रि दैदेनसा दैमारि, आं रुंटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि। बे समावहाय गासै आइ आफा रायजो राजा आरो ससियेल मिडिया सालायगिरि आरो निउस पर्टेल सालायगिरि बिथांमोननिसिम मोनसे बाथ्रा फोसावहरनो नागिरदों। नैबे तेजपुर साइन्स एकाडेमिनिफ्राय जों तेजपुर साइन्स एकाडेमियाव दिनै दंफैयो। दा दिनै थांनाय 21 आगस्ट 2020 खालार खालि तेजपुर साइन्स एकाडेमियाव जोंनिनो फंबाय बिलिफां बसुमतारी आरो बिथांनिनो लोगो सासे प्रियमनाथ बिथांमोनजों गाव गावनि गेजेराव
भुल बुजाबुजि गोरोन्थि बुजिलायनायनि थाखाय गाव गावनि गेजेराव दाङाबाजि जादोंमोन। बे दाङाबाजिखौ लानानै थांनाय 22 खालार खालिनो तेजपुर साइन्स एकाडेमियावहाय गार्जेनफोरखौ लेंहरनानै सावरायनानै बेनि समाधाना जाबायमोन आरो दिनै फिन खेबसेबाव दिनै 24 खालार दिनै फिन खेबसेबाव फैनानै जों पुलिस थानायाव फैनानै बिथांमोननि जा समस्या बे समस्यानि सायाव सावरायनानै समस्याखौ जों समाधान खालामबाय। बे समावहाय जों खावलायहरनो नंदों जाहाथे ससियेल मिडियायावहाय जाय बिथांमोना बायदि बायदि लिरनानै फोसावबाय थादों जाहाथे बे लिरनानै फोसावनायफोरखौ जाहाथे बन्द खालामो बेखौनो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।